Welcome to our live. बेलासियाव बिमा फिसाजोआ मा खालामगोन मा मागोन ओरैनो बिमाया जिरायदों फिसाया गेलेदों माने नाना न'आव नाना गैया गोलैगोन एसे थां गोदोना खङाव थाम्फै हरबाय नोंनाव मा होनदों सिथरा आया गोदान भिडिअ आपल'ड होबाय लोगोफोर सोरबा नायनो गोसोबा नायदो अननानै दाख्लै ओरैनो मेलायाव गिदिंहैलाबायदोंमोन आरो सानसु सांग्राङाव बेरायहैलाबायदोंमोन बेखौनो एसे क्लिप लादोंमोन आं लाइभआवबो होखादोंमोन आं ससे ओमफ्राय लाइभखौ बारा क्लियार नुवाखैमोन आरोना नेटनिसो प्रब्लेम जानाय ना मानायमोनथाय बारा क्लियार नुवाखै Go, keep going, go. थांला गिदों सरगाया लामा मोखाङावनो जोंना न'आ है मामा गोलैगोनाय मा लाइन थांखो मा लाइन थांखो नोङो गाबगाबाबो हाबाखै दाबो बाहेरायावनो दं नै जोंना माबानि 10,000नि बिफां गायनाया नैबे सेबबा गिदिर देरबाय बियो नैबे बे मोनसे ओमफ्राय बे मोनसे आरो बैथिंजाय फांनै दंबावो बेयो आइनि आरो आइ गायनाय ओमफ्राय आंना आरो बैथिंजायसो दं जाव ओइ गोलैगोन एक सेकेन्ड दलद थाया बाब्राबबाय थायो आंखौबो कैसिं आरो आयै गैया खयबार गोलैयो दहायबो गोलैदों जाबाय गाबा मालायखौ आदि होनबाय होनबाथाय खुदुमलायो आं लासै थाबाय होदोंना नोंखौ लासै थाबाय सानसेयाव 10-20 बारसो जायो खोमा बेलथायनाया हान्थुनि गाराया दसे हामो दसेनो जाफिनो नोंलाय मा नायनो नाय बेसे बुरजा दुखु मोनदों बे दहाय सानसुआव गोलैनाय दाबो नांबावदों खोमा होनदां बैथिंसो हान्थु मामा बुबु हाय मोनगोन लासै मोनाहांबाय सान हाबसिगोन साना गोलैबावबाय हे प्रभु सेनेना खुदो नोङो थाबायनो रोंलाबा सेनेनखौ खुदो सेनेना लासै थाबाय लासै खुदो सेनेना खुदो मा डाइरेक्ट खुलाय खुखु होनदो दे सेनेनखौ दे थान्दो लाबो आं खुनो लाबो खाम दे खुदो दे बख'नोबो रोंला हमदा आंनाव हमदा दे दे
गेलेलायबार अके मोखाङा सिथर जाजोब्बाय आंना मेगन मोदै जानानै दं कमेन्टसखौ नांगौ नायथाय मिन्थिलाना आं टप कमेन्टस apa mau gelikan uinलाय बेलथायहां जाबाय थायो मानसिया गोलैगोन बोरमा थायो बाबु नाय गैया बाबु गैया थांनाङा ओंखायनो बेयाव मोनसे बानलु बिफां दं जोंनाव बिराद फिथाइ थायो आं देखायनो र' Mama come Mama come with me थाथोंसै सेनेना थाथोंसै फैदो लासै फै थाबायनायानो गोलैहां जा थाइखायो बानलु बोदोन बायदि बिराद गोथाव जानो मोदोमलायो नै इयो मोनहां जाबाय आरो बिसोर रानाय आरो ओमफ्राय नैबे माखासे दासो गोदान थायनाय बिराद गिदिर जाबाय बिफाङानो जा फांसेयानो आरो नै फांसेयानो जा गुवार नै इसिम फैबाय नै सोरनोबा जोलै नांगौबा लांफैना आया नों मानो खाखो बानलु गोरलैखौ जा थाइखादों ख्रि बिराद गोथाव जानो बानलु बोदोन बायदि बांद्राय गोसा गैया ओमफ्राय गोसा खमबो नङा आरो बानलु बोदोन बायदिया मानो खाखो नोङो मानो खाखो रायाखै नामा ओइ देखायजायालै बेनो देखायजायाथ' ओइ अन्थाइ खननैसो थ' अन्थाइ खननैसै चल' हाननायसो जा एरबाय बिफाङा फिसासोमोन गाम थांसै आंहा था बाय नु टाटा ओइ थांसै फैयाखैनो ना हायो थांसै ओइयाव अबाव थांसै आंहा टाटा ना मामा न' don't र' नोंखौ बुनां दामनां बाबाजों रायजागोन नोङो मालाय बाबा गायनायसो बिदाय हामा गोराखौसो खायो दा दुस्थ' सवालि बाबारा बेसे मोजां बारदों नालाय मानो हमनांगौ गाबखौलाय हाबसिगोन मालाय हाबनायाबो बबेथिंबासो थांजोब्बाय हांसोफ्राबो मैगं बारियावसो थांबाय थादुन बारियावसो हाबबाय थादुन बारियाव नायनो
हांसो थाग्रा थारुन बारि थारुनानो गैया एबाराव सिगाङावसो बुरजामोन ओइसिम थ्रुमोन थारुन मोजां गोजा थाङा इयाव थाङो नामा निहिरसिबाय निहिर ओंखारबाय थांसै चल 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 थांनांगौ थांसैथ' ओइनै आबौ फैबाय चल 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 आसिनेनखौ लांसै थ'